खुलुमो औ ने स्वाहा खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ दिनै बरायलायबाय आं माने दिनै गामियाव थांनो नागिरदों आरोना गामियाव माने जोंहा पुर्निमा नालाय जयग' होयो ओमफ्राय दिनै सासे पुर'हितनि न'खराव माने जोंहा माबा होनो नागिरदों आरोना अखण्ड जयग' माने सानसे जयग' आरोना सानसेनि हाबाफारि लानानै जयग' होनो नागिरदों बेयाव माने एसे लेंहरनायखाय आं एसे जोंनि ब्रह्म धोरोमनि एसे नियम नितिफोरखौ नोंथांमोननो देखायनो होननानै फैनाय जाबाय थ' एसे नायलांबानो जाबायना नोंथांमोना जोंनि नियम नितिफोरखौ एसे नायलांदो थ' आं देखायलांबाय थानोसै आरोना खनसेनो आं देखायखानोसै बयबो नायलांबाय थादो हेलौ आं फैनायनि सिगां अलरेडि रायजोफ्रा मोनफैजोबखाबायमोन गासिबो माने मन्दपआव जिरायजोबखाबायमोन आरोना आवाथि जयग' होनो थ' आं उननि हाबाफारिखौ देखायलांबाय थानोसै जयग' होनायनि थिग एसे सिगां माने माबाया जोंना बाबाया रायजोफोरखौ एसे जयग' होग्राफोरखौ एसे बुजायदों आरोना बिदि अखण्ड जयग' होनायनि सोमोन्दै एसे मोजाङै बुजायनानै होदों बे समाव जयग'नि हाबाफारि जागायसै आइमोन बाबामोन बिसोरनो गामि आंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय गामिनि दैदेनगिरि आइमोन बाबामोन बेनि गोथार अखण्ड जयग' फाथिनायाव आंजोंनो हांख्रायजानाय अखण्ड जयग'खौ मानो होनो नागिरदों बेनि सोमोन्दै आं सुंद'यै फोरमायना होनो नागिरदों दा मुलुगनि मोजाङानो आंनि मोजाङानो मुलुगनि मोजां बेखौ लानानैनो दङ 2012 मायथाइनिफ्राय आरम्भ खालामनानै आङो बोसोरथामजों बिदि गिदिर खालामो आरो गामिनि रायजो आइमोन बाबामोनखौ लिंनानै ओमफ्राय बोसोरनैखौ आङो हारसिंनो न'आव एसे होयो बेखौनानै दिनै अखण्ड जयग'खौ आरम्भ खालामनो आखायाव लानाय जाबाय दा आङो दिनैनि नैबे अखण्ड जयग' फाथिनायनि सुंद' फोरमायनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय 2012 मायथाइनिफ्राय होबोनायखौ आइमोन आफामोननि सिगाङाव बुंबाय लोगोसेनो 3 बोसोराव बे आफाया बेबायदिनो सानफ्रोमबो मावनाय हाबाफारि बै हाबाफारिफ्राबो मोनफा मोनफा यज्ञ होननानै बुंदों जेरै जोंनि मावनाय दांनाय जानाय लोंनाय थाबायनाय फरायनाय बे गासैबोआनो यज्ञ आहुति दा बिनि गेजेराव बयनिख्रुइबो प्रधान देरसिन यज्ञ दंबावो होनदों बेनो जाहैबाय दिनैनि जिथु समिष्ट सौगन्धि प्रसादु गोदै गोथाव मिलौदो मोदोमफ्रु मुवाफोरखौ जथायनानै अराव हुम होनायानो आहुति होनायानो बयनिख्रुइबो देरसिन यज्ञ आहुति होननानै जोंनि शास्त्रआ फोरमायदों दा बेनिफ्राय मा जायो होनदों दुखु आफोदा जायखारो सुखुआ बेरखांसारो होननानै बुंदों बे यज्ञनिफ्राय गोथार मण्डला साखोन जायो बै गोथार अखानिफ्राय बे मुलुगनि जिबियारिफोरनि जाग्रा आदारा गोथारै सृष्टि जायो होननानै बुंदों आरो बै गोथार फिथाइखौ मोनजानानै जिबिफ्रा मा जायो होनदों आजार गैयै दिनै मावै 12निफ्राय दासिम बेसेबां जायो 10-12 बोसोरसो जाबाय नामा 11 बोसोर 12 बोसोर रानिं जाबाय निस्सय आफाया फिथाइ मोनदों आरो बेजों लोगोसे बे यज्ञनि गेजेरजों आबहावाया साखोन जादों
गतिके जोंहा बेयाव नैबाव लेंनानै लाबोजानाय आलासि सानै दं आरोना डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिफोर धोरोमनि बिसोरखौ जोंहा न'खर बिगोमाया माने आर'नाइ होनानै सनमान लानो नागिरदों आरोना बेयाव साउन्डआ एसे माइकनि प्रब्लेम जानानै आंना खोनायाखैमोन बेनि थाखाय आं साउन्डखौ होनो हायासै बे समाव लिंनानै लाबोजानाय आलासिफोरनो आर'नाइ होनानै सनमान लाबाय खावलायनाय थाबाय पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः फंनैसो बुंनो सानबाय जे जोंनो गुरु आफामोना जिखि जग्यआनो होआथों मानो अरनि फंनैसो बुंफोरथिनो थिननाय दङ दा बेखायनो अरनि फंनैसोल' खोथा बुंनानै आं दिनैनि हाबाफारिखौ मावनोसै अरखौ जोंनि शास्त्र मथै गुबैयै मोनथाम महराव रानदों बेनो जाहैबाय कारनग्नि सूक्ष्मग्नि स्थूलग्नि जोंनि बर' बिमानि रावै गुदि एबा जोलै अर मिहि अर आरो जोबनायाव गथा अर होननानै बुंनाय जादों गुदि एबा जोलै अरा सूर्य नारायण चन्द्रमाखौनो बुंनाय जादों मिहि अरा बिसोरनि अननायजोंनो जोनोम मोननाय बे मुलुग संसारनि गासै ब्रै आथुम जिबि जिउनि सिबिनाय बायदि बायदि मावनाय दांनाय कलकारखाना सालायनाय हाबाफारियाव गथायै बेरखांसारहोनानै मावनाय जायो बेखौनो गथा अर एबा स्थूलग्नि होननानै बुंनाय जादों आरो बिनि गुनफोरा जों गसंबाय थानाय बेबो बिनि जों थाबायनाय बेबो बिनिनो गुन जोंनि मेंनाय बानाय उन्दुनाय गासैबो बेनिनो गुनजोब दा बेखौ आं गोलावै बुंफोरथिनानै होनो सानाखिसै समनि आंखालाव सुंथाबै बेखिनिखौनो बुंनानै आंनि अरनि फंनैसो बुंथिनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गालांसेयैनो मोननै मोन्थोरखौ जयैनो पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः माया हि वरदे देवी थयखरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसां मातु ब्रह्मजनी नमः श्रीते हे पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूप मुलुगनि गुरु आइ आफा जिउ जिउमा नोंनो नुजानाय गुन गोनां नुनो मोनै गुन गैयै गोहोथाम गुनजों थाबायनो गोरों रोङै हिन्जाव हौवा जिउ मुलुगखौ लानानै नों सासेयानो जेरावबो जेरैबो सायखार आबुङै आइ आफा नोंखौनो जों दिनै जोंमा आबुं महराव गले गले खुलुमो हे आइ आफा दिनै दौल पुर्णिमाखौ लानानै सलसलि गामिनि मानाव गेदेर
मसे बिजय सिंह नार्जारि लोगोसेनो बिनिनो आंगो बिसि मुस्रिमा देबि नार्जारि लोगोसेनो गथ' गथाय लोगोसेनो गामिनि गासैबो रायजो राजा आइ आफा जथायै नुजाथिनानै मुलुगनि गोजोननि थाखाय लोगोसेनो नखरनिबो गोजोननि थाखाय सानसेनि हाबाफारि लानानै अखण्ड यज्ञ होनो सानदों। नै आइ आफा गोरबो मिथिमा आंगो जोंमा सरू जोंहा मा मुवा दङदि नोंनो होनो बे नुनायमानि गासैबो मुवाफ्रा नोंनिनो सोरजिनाय नोंनिनो महर नोंनो गासैबो जों दिनै गियान अज्ञाननि आबुं महराव आजावनानै लादो नोंखौनो गोसो गोरबोजों गले गले खुलुमो। औ सद्गुरु दे लादिनि दे ओम वरद देवी परम ज्योति ब्रह्मणे स्वाहा ओम सरासर ब्रह्मणे स्वाहा ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम ओम तत्सर्वतो वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ओमापो ज्योतिरसमृतं ब्रह्मणे स्वाहा सरासर ब्रह्मणे स्वाहा ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम देवी परम ज्योति ब्रह्मणे स्वाहा ओम सरासर ब्रह्मणे स्वाहा ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय ओम जन ओम तप ओम सत्यम ओम तत्सर्वतो वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ओमापो ज्योतिरस्य अमृतं ब्रह्मणे स्वाहा ओम जोंहा साहा फुदुंनाय आबौखौ माबा माबि सोंदोंमोन साला माइकनि बेटारिया जोबनो होगारनानै गैया माथोखौनो खोनादिया मा मा रायलायदोंमोन जेबो खोनादिया आरोना परम ज्योति ब्रह्मणे स्वाहा ओम सरा स्वाहा जयग होनो फैनायफोरा नै बेबायदि गाइखेर ओंखाम संदों आरोना गाइखेर ओंखाम संनानै बेबो जानो नागिरदों हायगासिनो दं रानगासिनो दं आरोना जयग होनायनि फार्स्ट क्लिपनि हाबाफारिया नैबेयाव फ्राय माबा जोबथ'बाय आरोना बिनि उननिफ्राय माने प्रसाद होलांबाय थासिगोन सानसेमानि ओमफ्राय नैबे जिथुनिखि फार्स्टनि दहाय रायजोफोर जमा जयग होनाय बेयाव जोबथ'बाय आरोना ओमफ्राय दा एकदम सानसेमानि होबाय थानानै दा लास्टआव सानामसे बा सारिथायाव माने खनसेनो जमा जाफिननानै जयगखौ नैबे आधा खावसे जोबनायखौ होनानै फोजोबसिगोन आरोना हाबाफारिखौ ओम सरासर ब्रह्मणे स्वाहा ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम ओम तत्सर्वतो धीमहि धियो न प्रचोदयात् ओमापो ज्योतिरस्य अमृतं ब्रह्मणे स्वाहा
Om Brahma Puno Brahma Hori Brahma Guno Brahma. Cara menja. Siapa tahu kore? Tahu dari ya? Kalau jam ni, jam tu dari na koi dari le. Siapa tahu? Mana dah? Mana deh kok? Mana deh? Menja jaga lo. Ayo, mana dah kemana? Baik, mana mau kiri? Ayo, kena terus. Oh, bicara macam apa lo? Enggak, teman deh, enggak lagi le. Bicara, bukan cuma, bukan pun bicara. Ye, enggak le apa? Lemah. Wah, sudah deh, sampai mana? Lemah cuma ya. Arah permainkan mana jaga agak, mana jaga agak. Bibi ku cuma muka sini, siapa mau nak beres show, hayang ni siapa? Oh, sungai, apa nanti dan tak sih kargo dia tinggal. Juga agak mana siapa? Manja lah, ni ku, anggur kang pinjam saja sini ku, manja, orpin angin agak dulu. Jadi juga ana, orpin deh, manja ni siapa? Juga berapa ni sih ya? Manja tu, ada pakwa gilding nama siapa? Gilda? Gilda lah, pakwa gilda. Duga ni siapa? Jadi kalau kangen boy pun jazz bayar ni, maaf sudah dia bisa agak ramai dia. Ayo. Karena biji bisa agak lebih. Nokor ni bigama ya berproses ada bayar na. Nokor ni bigama proses ada aku konser lagi sih. Tahu na? Nokor ni bigama ni ini ada. Proses ada macam ni. Saya jangan nokor bigi mani wang seng sih na. Nih jadi ni mana open roda gua haba pari kumane lana jake. Mana bibidi kene jake. Inse nokor ni bigi mani press seng nani milih nani lana sih na. Kamu nana itu mana jabe. Inse seng nani ani sih. Jadi bani biji ni ki jadi ni open roda gua na. Dia open roda gua jadi apa mai siapa biji kene jake mana kene jake. Iku isi kentara ada lagi pernah. Oh, Aiman baba raयजोफोर आङो अखन्द जयग'खौ मानो होनाय जादों फोरमायनो थिननायलाय आङो एसे फोरमायनोसै आङो 2012 मायथाइयाव अखन्दखौ होजेनदों आङो मुलुगनि मोजांनि आरो न'खरनि मोजांनि थाखाय आं अखन्दखौ होजेनदों आरो बिनिफ्रायनो गिबियाव आङो बोसोरफ्रोमबो होनो नागिरदोंमोन नाथाय गिदिरखौ खालामनो हायाखै ओमफ्राय फिसा होबाय थादों आरो ओमफ्राय बोसोरथामजों खनसे गिदिर खालामदों बोसोरथामजों खनसे गिदिर खालामदों आरो रायजो राजा बिदि लानानै खालामनायखौ आं बोसोरथामजों खालामदों दा मानो होदों होनना बुङोब्ला माने मुलुगनि मोजाङानो आंनिबो मोजां मुलुगनि बारहावाखौ मोजां खालामनाया जों साफ्रोमबो सुबुं मानिनो बिबान हिसाबै आं नैबे बार मोजां जानायनि खालामनायनि नोजोर लानानैनो आं नैबे अखन्द जयग'खौ फाथिबाय थानाय जादों लोगोसे न'खरनि मोजांनि थाखाय बे न'खरनि मोजांनि थाखाय लोगोसे आं माने अखन्दखौ होनायनिफ्रायनो आङो माने मोजांखौ जाबोबाय थानाय बायदि मोनबोदों आरो आं माने मोजां फिथाइखौनो मोनबोनाय बायदि मोनदों आरो ओंखायनो माने आं जोंनि लुगैनायफ्रा फिसा जिहेतु माने लुगैनाय बायदिखौ जाफुंगासिनो दं आरो दा जों गिदिर लुगैयोबा गिदिर जाफुंगोन बेखौ आं साननानै माने जों दा बेसेबां हाबाय थादों आङो नैबे अखन्द जयग'खौ पुर्ण परम ज्योति स्वरूपनि अननाय मोनोब्ला आंनि हानाय सिबांखौ आं माने होलांबाय थागोन खालामबाय थागोन बेफोरबायदिनो बोसोरथामजों रायजोफोरखौ लेंहरो आरो ओमफ्राय बे नै दिननिफ्राय खालमासि फैगोनाव जेनेबा आङो फिसायै न'खरैनो फैयो आरो बे देवल पुर्निमा खालि माने मा होनो
1 घन्टा बा 2 घन्टा थांनाय प्रसाद खालामनानै जों बेखौनो होयो आरो प्रसादा जेसेबां होजायो माने बोसोरनैखौ बिदि खालामो आरो ओमफ्राय बोसोरथाम जाहैबाथाय नैबे बे गिदिरखौ बानायनाय जायो आरोना गिदिरखौ बयखौबो लेंहरनानै रायजोखौ लेंहरनानै आनसलिकनिखौ लेंहरनानै बानायनाय जायो आरोना लेंहरनानै बानायनाय जायो बेखिनियानो बिदिबा गोजोननाय थाबाय आरोना फोरमायनानै होनायनि थाखाय अखुन्द जयग'नि माबाया जोबाखैबाबो माने नैबे जिथुनाखि दा रायजोफोर होनाय बे जोब्बाय आरोना आंबो थांनो ओंखारबाय लामायाव ओंखारबोबाय थ' रायजोफ्रा गामियावबो दिनै माबा नालाय पुर्निमा नालाय गामियावबो दङ एसे हैनो गामियाव थांजोबसिगोन आरोना ओमफ्राय जाय माने बाखि दङ बिसोर फैनानै होफैबाय जासिगोन बेखौ आं लाबाय थाला आरोना थांबाय थानोसै आंबो ओमफ्राय रायजोफ्राबो गामिनि मन्दिराव थांजोबसिगोन थ' बिदिबा बेखिनियानोमोन आरोना दिनै भिडिअखौ सोरबा मोजां भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो आरोना